मोनसेबो नखर बर'फोर गैया बेयाव मालाय हारि गोजाजोब स' जों बिथांमोननि सिगाङावहाय जोंनि हारिमुखौ दिन्थिदों मा आदा बेयाव फैनानै माबोरै मोनखो फैनानैलाय मोजां मोनदों आथिं सुलायनाङा आदा आं बिराद दुखु मोनोलै नै बिदि नुब्ला हेल' सिस्टार हेल' लोगोफोर खुलुमबायलै नोंथांमोनखौ बरायबाय दिनैहायनि भिडिअ ओरैबायदि स्पेसियेलि माने दिनैहाय 6 तारिख मार्च अके ओमफ्राय दिनैहाय जोङो फेशन श' खालामनो थाखाय ओंखारदों खालामगोन जाहैबाय भाटिबारियावहाय जोंनिफ्राय खाथिल' ओमफ्राय बेयावनि स्पेशलानो जाबाय दिनैहाय जोङो फेशन श'आ जों दिनैसिमाव बेसेबांसिम खालामबोबाय बर'फोरनि सिगाङाव खालामबाय बाहाय खुलुमबाय आंनि गामियाव आंनि न'आ फंबाय दंफैयोलै नै बड'बय आयुष स' दिनैनि भिडिअ स्पेशलानो जाबाय दिनैहाय जों फेशन श'खौ खालामगोन मालाय हारिफोरनि सिगाङावहाय नंगौना नङा नंगौ आदा बे मोनसे स्पेशेलि जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि हारिमुखौ जोङो मालाय हारिफोरनि सिगाङाव दिन्थिगोन दिनैनि प्रग्रामा माने दुवार्स माबा मेलानो मानिबानोलै आंबो मोजाङै मिथिया जायखिजाया दा फंबाय आयुषआ आंनाव दंफैयो बिथांमोननि न'आव जों थांब्रबनांगौ मुवा लायनांगौनो स' फंबाय चलो स्टार्ट जों दा थांनि लोगोफोर होनब्ला चलो सामगोला खाथिखा बिसिनि न'आ नै नों दा सफैबाय फंबाय आयुषनि न' सरिलै भाइ न' स' देखायबाय आं अजा आदा बे नोंनि आबै ने औ आंनि आबै आबै दे खुलुमबाय दे माब्रै दं आबै आखाइफ्रा बायनानै दं माब्रैथो बायखो इदि अमा बुजुबोनायावहाय अमा बुजिरनानै दुरुं गोलैयासै थमबायासै लोगोफोर दा जों गारि गाखोनायसै नै जोंनि थौफाथिनिफ्राय आदावजे नोंने सिङावनो खुथा दिन्थिदोरा औ फंबाय दंलै जोंनि आरबिन टाटा होनो दे ड्राइभारा आंसोलै लोगोफोर मिथिबाय ड्राइभारा आंसो नै ना भाइ ड्राइभारा आंसो ना आं नासो गुदहैनायसैलै नै आदा नै मथेमा सानायसै मिनिखाबाय रेडी भाई खुलुमबाय सारांनि जों सानै YouTuber फंबाय मा आदा बेयाव फैनानै माबोरै मोनखो फैनानैलाय मोजां मोनदों आथिं सुलायनाङा आदा फैनानै जोबोद मोजां मोनदों एफाराब दिनैहाय प्रथम एफाराब गिदिर स्टेजआवहाय दिनै पारफर्म खालामनो थाङो जों गावनि ग्रुपजोंहाय थ' जों गोगोम मोजां मोनो धन्यबाद आंनि ग्रुपखौहाय जायफ्रा जोंखौहाय बेवहाय लिंहरदों पारफर्म खालामनोहाय आरो मा बुंबावनाय दावरावनो खोनाया yes bro yes आरो दिन्थिदों मानसिफ्रा जे गोबायै नुलायो ग्रुपनिया सिफुंफ्राखौ दामो एसे दिन्थिदो सिफुंफ्रा दामनानै रोङाब्रा दा ओरैनो सुनोबा रोंगौ आदसा होमब्लाबो बेखौ दिन्थिदो रोङालै आदा फंबायालाय फंबाय आदा मा दुखु जागोनलाय गोजोनथों जाय फंबाय वाव गोदोनि बोराय बुरै नै बर' बोराय बुरै गोदोनि नोंथाङा नुनो मोनबाय फेटा सौदों ने फंबाय फेटा सौदों माइ सुनो आदसा जादों लोगोफोर जोब्बाय मोनसे फेशन श'आ जोंनि जोब्बाय मोनसे दंबावो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि
जोंनि मोननै फेशन श'आबो जोब्बाय स' गोजोननाय मोनदों दिनै गिबि खेब मालाय हारिनि सिगाङाव जोंनि हारिमुखौ जोङो दिन्थिनाया बे मोनसे जोबोद बाख्नायथाव जोंनि थाखाय माने जोङो गुबुन हारिनि सिगाङाव बेहा बाथिबारि होननाय मोनसे जायगायावहाय मेलानि मोनसे प्रग्राम जादों बाथिबारि जायगायावहाय मोनसेबो न'खर बर'फोर गैया बेयाव मालाय हारि गोजाजोब स' जों बिथांमोननि सिगाङावहाय जोंनि हारिमुखौ दिन्थिदों बे मोनसे जोबोदनि मोजांनि खौरां जोंनि बर' हारिनि थाखायहाय जोंनि बर' हारिमुखौ जों दिन्थिदों जोंनि बर' हारिमुवा बिदिनो अराय सम थांनानै थांथों जोंनि बर' हारिया जौगाथों जय बर' हारिनि Dia tak macam perform kolam ini. Itu berapa? बेफोरसो इउटुबारनि अनलायनाय Jangan ada. मोसा फंबाय मोसा ओंखाम जानि लोगोफोर ना फंबाय दाउ बेदर नै दाउ बेदर लोगोफोर आं बिराद दुखु मोनोलै नै बिदि नुब्ला mana naik sini yang kegawan pramai yang Katanya anggo nana gaya. oke bro dulu 20 taka laga bernai 20 taka na naik siang hello sister online langgulai laga perang nontonnya sana kau ang video ni Indonesia dong nanti video nonga ang dongla Thailand labo 10 taka labo ang kaya video bibari nubla लोगोफोर नै बेयाव गाखोनोथ' आं गिखायो बिराद नै जोंहा आयुष्माया गाखोनायनो दे फंबाय गाखो मोजाङै थांबायलै जोंनि फंबाया थांबाय नै आयो आं गियोलै buah गाखोबायलै गाखोबाय हनै बेयाव नै फंबाय wow welcome बहुत मजा आया गाइस जो सामने नहीं जो finally सहैबाय जों आयुष्मानि गारिया जों हौलै नै वा सालायलांसै फंबाय सिं गैया दा मजा आदा खरा जाखो टाइमा तो 11 जाबाय नालै खोमसि दरसिबां लामाव सिन्था गैया जों ओइ मोजां थांलाय फंबाय नोंखौ हर थानो थमायमोन आङो आदा नै आमामोन नि आच्छा